दाउनि दाउदै दङ होननानै जासिनो थांदों। खिन्थु आङो बयबो मिथिखागौ बिनि दाउदैनि सिङाव जेबो गैया, बेयाव गलासो। आइखां बायखां मोननानै बे दिल्लीयाव थांहां, आसाम सरकारनाव थांहां आरो प्रमद बर' बिथांनाव फैहां, बेफोरबायदि रोखोमनि थुलमुल माने कनफिउजननि गेजेराव बिथाङा बे हाबाफारिखौ मावदों। खालामनानै एसामिस लेंगुवेजखौ रायलायो। दिनैनि दिनाव बिथाङा कमेडिनि एक्टरफोरखौ लानानै इलेक्सन समफ्राव जों नुदोंमोन, केम्पेनिं खालामदोंमोन, लाइक माने सुकुर आलि। दा दिनै बिथाङा बेफोरबायदि मानसिफोरजोंनो लोगो जानानै जुदि एसे फिल्म बानायोबा, कमेडि फिल्म बानायोबा हयथ' मेन्टेलि रेस्ट मोनगोन। बिथांखौ आं बे साजेसनखौ होयो आरो। जाख्ल'नाया बिथाङा अलरेडि 3,000 कौटि रां जाख्ल'नायनि मोनसे अजद अलरेडि हाइकर्टआव पिटिसन फाइल जादों। बेवहाय अलरेडि बिटिसिआव हाइकर्टआ जोंनो प्रत्येकटा डिपार्टमेन्टआवनो 2020 मायथाइसिम मोनसे नटिफिकेसन हरदों जे बै समाव मा डिपार्टमेन्टआव बेसे साप्लाइ जायामोन। दा अलरेडि जों गासैबो डिपार्टमेन्टआनो बै साप्लाइ जि डिपार्टमेन्टआव साप्लाइ जादोंमोन, बे साप्लाइ जानाय आइटेमफोरखौ जों हाइकर्टनो हरदों। आरो हाइकर्टआ अलरेडि मिन्थिखागौ बे केलेंकारिखौ, बे 3,000 कौटि रांखौ सोर केलेंकारि खालामदों। आरो दा बेखायनो बेखौ गिनानैनो बिथाङा दाख्लै दिल्लीयाव माने गावनाव दाउनि दाउदै दङ होननानै जासिनो थांदों। खिन्थु आङो बयबो मिथिखागौ बिनि दाउदैनि सिङाव जेबो गैया, बेयाव गलासो। बेवहाय बिदै गैया, बेवहाय गोमो जि भिटामिन थानांगौ बेबो गैया। बिथाङा बेखौनो आंनाव दाउदै दं होननानै ब्लेकमेलिंनि राजनिति खालामनो बिजेपिनि गिदिर दैदेनगिरि, RSSनि गिदिर दैदेनगिरिफोरनि सिगाङाव। खारनानो जाहैबाय जिहेतु बिटिआरआव फैगौ BPFखौ जिर' खालामनायनि मोनसे अपारेशन सोलिगासिनो दङ। आरो बे अपारेशनखौ जों गासैबो बिटिआरआव थानाय UPPLनि दैदेनगिरिफ्रा मावगासिनो दङ। बेखौनो गिनानै थानो जायगा मोनिलाय आइखां बायखां मोननानै बे दिल्लीयाव थांहां, आसाम सरकारनाव थांहां आरो प्रमद बर' बिथांनाव फैहां, बेफोरबायदि रोखोमनि थुलमुल माने कनफिउजननि गेजेराव बिथाङा बे हाबाफारिखौ मावदों।